हेलो एवरीवन खुलुमबाय आंनि RBYT यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाहरबाय ओमफ्राय न'निफ्राय जों भिडिअ लाबोआसै दुब्लियावनो फैनानै माबा लाबाय आरो भिडिअखौ लाबाय आङो जोङो बैसागुनि दिनैसो फट'शूट खालामनो फैदों आब' ओमफ्राय नै इथिं बिनानाव सासे ओइलाय मिथु दङ इसोरबो खालामगोन ड्रेस लायनो थांगासिनो आब'खौ देखायनो दं लोगोफोर साफाय जागासिनो बिहा जों दाहाय साफायगोन नायलांबाय था जों माबोरै साफायो लोगोफोर आंखौ मादि नुदों लोगोफोर दिनै मोजां नुदों ना नुवाखै नै खामफ्ला साफायनोसै जोंबो नायलांबाय था लोगोफोर नै बेनो साफायनांगौ केमेरामेना फंबाया नै मालाय साफाय जाखांबाय आंहा साफायनो मोनाखै आं नेबाय थादों भिडिअ लाना होदो दायो नै मालाय जोलै साफायो मडेल मोजां जायगाया नै आब'आ साफायगासिनो साफायजागासिनो फंबाया साफायगासिनो मोनबाय जि बार बारदों नै ओइ मोजां खोलो खोलो नै इथिंबो ओंखारबाय मिथुआ आंनिथ' प्लेन गैयामोन ओमफ्राय सिनारिखौ नुनानैसो सानैया एकदम माबा जाबाय आरो सेङो जाबाय नायलांबाय थादो सान सेङोना दायो नै थिखांगासिनो जोहोलि जादों मालाय नै बिब'आ जोहोलि जाथारदों दिनै जागासिनो मालाय ভালো ছেলে
Hallo Sester. बर'आव मा होनो बे बिबार फट' साफाय खालामखांबाय जोङो दायो रिल्स मोननैसो बनायनोसै लोगोफोर रिल्स बनायबा बोरै जानो ना देलायनानै लोगोफोर दायो रिल्स मोननैसो बनायनोसै आब'मोनजों बिनानावमोनजों बनायनोसै फै सान्दुङाबो जोबहांसै रिल्स बानायनोसै हा लोगोफोर नै जोङो मोनालायबाय फट' साफाय साफाय रिल्स बानाय मोनालायबाय नै थांनोसै जों दा न'आव हा मिथु थांसै मोनालायबाय न' भिडिअ बानाय आरोबाव चेन्ज खालामबाय ड्रेसखौ जों दा जेरैबायदि आं फैदोंमोन बिदिनो जाफिनबाय होनलाय स' दिनैनि भिडिअ एसेमोन ना दोननोसै लोगोफोर औ बाय बाय लोगोफोर